जों दिनै गावदे हातियाव अर मिছিল তাই হাতি পান্দা খাইজামানি इंखा फाइनाय 8 तारिख জানুয়ারি CAA नि बिरुद्धে आबनो बातिल मा खाइनाय आबोनि सिमिया जेफोरो CAA नानि सिगां CAB नि आन्दोलन खाइफोरो PSF ताइ नेसुनि नेतृत्वे जे आन्दोलन खाइमानि आफुरो ताबोनि जे सरकार BJP सरकार बिनि वांसमनि चायाबाय आन्दोलन खाइने रियांगै जे गुलि खाइमानि आबोनि बिरुद्धে आबोनि TSF रो कसम सालहनै आबोनो साकलाइका अ कसम सालना पालना बागै दिनै तिपासरा मुतुमाना बागै दिनै अ CAA माने आबोनो कासना बागै आन्दोलन खाइबो जे ककदमानि मुतु खाइना बागै ताइ CAA न दरजादके भारत सरकार दिनै बातिल खाइथों आम बागै जों दिनै अर आवै बान्दा खाइमानि हिंगा साननो न जे न तिनि खाइमना न न तम पार्टी थाय तिनि खालि हाइते दिनै अर TSF अर्गानाइज खायो अर गोबां पार्टी जों दिनै IMPT बो सापर्ट खाइका दिनै गोबां पार्टी बो दिनै सापर्ट खाइका ताइ काइसे कुइसे पार्टी दङबा बर इमिडिएट सापर्ट खाइने हनै खावस दं हिंगा साननोखौ IMPT नों खतम आं IMPT निंगाके एसिस्टेन्ट जनरल सेक्रेटारि एसिस्टेन्ट हिंगा सारनि मुं तम लाखिया आनि मानब देब्रा हामबाय